दिनै मानगगिरि श्री प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जोंनि बिटिआर सरकारा 32 सा जोंनि एनआईए केस जानायफोरखौ उइथड्र खालामनायजों लोगोसे जोंनि केसफोरखौ जोङो बेल मोननो हाबाय आरो बे 32 साया दिनै रिलिज जागोन। दाखालि सा 11 रिलिज जाबाय। साननैसो उनाव जोंना तेजपुर जेलाव थानाय माखासे जोंनि एक्स कमरेडफोरखौबो जोङो बेल मोननो हासिगोन आरो सेन्ट्रेल गुवाहाटी जेलावहाय जोंहा माखासे कमरेडफोर दङ, बिथांमोनखौबो थाबैनो बख'नायनि जों बेबस्था लादों। दिनै मानगगिरि श्री प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जोंनि बिटिआर सरकारा 32 सा जोंनि एनआईए केस जानायफोरखौ उइथड्र खालामनायजों लोगोसे जोंनि केसफोरखौ जोङो बेल मोननो हाबाय आरो बे 32 साया दिनै रिलिज जागोन। दाखालि सा 11 रिलिज जाबाय। साननैसो उनाव जोंना तेजपुर जेलाव थानाय माखासे जोंनि एक्स कमरेडफोरखौबो जोङो बेल मोननो हासिगोन आरो सेन्ट्रेल गुवाहाटी जेलावहाय जोंहा माखासे कमरेडफोर दङ, बिथांमोनखौबो थाबैनो बख'नायनि जों बेबस्था लादों। दिनै मानगगिरि श्री प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जोंनि बिटिआर सरकारा 32 सा जोंनि एनआईए केस जानायफोरखौ उइथड्र खालामनायजों लोगोसे जोंनि केसफोरखौ जोङो बेल मोननो हाबाय आरो बे 32 साया दिनै रिलिज जागोन। दाखालि सा 11 रिलिज जाबाय। साननैसो उनाव जोंना तेजपुर जेलाव थानाय माखासे जोंनि एक्स कमरेडफोरखौबो जोङो बेल मोननो हासिगोन आरो सेन्ट्रेल गुवाहाटी जेलावहाय जोंहा माखासे कमरेडफोर दङ, बिथांमोनखौबो थाबैनो बख'नायनि जों बेबस्था लादों। दिनै मानगगिरि श्री प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जोंनि बिटिआर सरकारा 32 सा जोंनि एनआईए केस जानायफोरखौ उइथड्र खालामनायजों लोगोसे जोंनि केसफोरखौ जोङो बेल मोननो हाबाय आरो बे 32 साया दिनै रिलिज जागोन। दाखालि सा 11 रिलिज जाबाय। साननैसो उनाव जोंना तेजपुर जेलाव थानाय माखासे जोंनि एक्स कमरेडफोरखौबो जोङो बेल मोननो हासिगोन आरो सेन्ट्रेल गुवाहाटी जेलावहाय जोंहा माखासे कमरेडफोर दङ, बिथांमोनखौबो थाबैनो बख'नायनि जों बेबस्था लादों। दिनै मानगगिरि श्री प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जोंनि बिटिआर सरकारा 32 सा जोंनि एनआईए केस जानायफोरखौ उइथड्र खालामनायजों लोगोसे जोंनि केसफोरखौ जोङो बेल मोननो हाबाय आरो बे 32 साया दिनै रिलिज जागोन। दाखालि सा 11 रिलिज जाबाय। साननैसो उनाव जोंना तेजपुर जेलाव थानाय माखासे जोंनि एक्स कमरेडफोरखौबो जोङो बेल मोननो हासिगोन आरो सेन्ट्रेल गुवाहाटी जेलावहाय जोंहा माखासे कमरेडफोर दङ, बिथांमोनखौबो थाबैनो बख'नायनि जों बेबस्था लादों। दिनै मानगगिरि श्री प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जोंनि बिटिआर सरकारा 32 सा जोंनि एनआईए केस जानायफोरखौ उइथड्र खालामनायजों लोगोसे जोंनि केसफोरखौ जोङो बेल मोननो हाबाय आरो बे 32 साया दिनै रिलिज जागोन। दाखालि सा 11 रिलिज जाबाय। साननैसो उनाव जोंना तेजपुर जेलाव थानाय माखासे जोंनि एक्स कमरेडफोरखौबो जोङो बेल मोननो हासिगोन आरो सेन्ट्रेल गुवाहाटी जेलावहाय जोंहा माखासे कमरेडफोर दङ, बिथांमोनखौबो थाबैनो बख'नायनि जों बेबस्था लादों।